मिथिगौ औ दानो रोंनानै ओमफ्राय जेनेबा एगजामपोल नों मिथियो नामा जेनेबा बोरै जानाय आं दासिम मिथिदों मिथिबावबाय आं 12 थाखोआवसो मिथिदों हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव बे भिडिअ'खौहाय लानानै फैदों माने जोंहा जिथुनाखि गामियावहाय सासे आइजो बिथाङा माने अबथिरा हरखाबै माने जेबो बेमार सेमार जेबो गैयामोन ओमफ्राय बियो माने हार्ट एटेक ओमफ्राय बिदिनो माबा माबि जि प्रब्लेमजोंहाय माने हरनि गैयाब्ला लागबाग फुंनि 3टा आरोना दा बिदियावहाय माने हरखाबै हार्ट एटेक जानानै माने जिउ गोमाबाय नङा होमबा दा बेखौहाय माने जोंहा रमान केथलिक चार्च नालाय दा केथलिक माने खृष्टानफोरनि हिसाबै बा खृष्टानफोरनि नेमखान्थिखौ लानानैहाय माने बिथांखौहाय माने फबनाय जासिगोन आरो दा बिथांमोनखौहाय फबनाय खृष्टानफोरनि नियम खान्थिया माबायदि खालामनानै फबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लानानै नोंथांमोननो देखायनो थांगासिनो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनगोन आरो खृष्टानफोरनि धोरोमाव माबायदि माने मानसिखौहाय थैबा माबायदि फबो स' लोगोफोर भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय
masih जागोन बै समा सफैबोला सम थानायावनो जिसुखौ नाजावाबोला अ मासि जागोन बै समा सफैबोला percaya जोंनि मोदोमा बुहुमनि गेजेराव बारिसा गोथार जगाबनाय जाथों जेरै आग्लादोंमोन दाबो नारजिफ्राय साफ्रोम थागोनानो जिसु जिसु धर्मा जों बिनि अब्लोकसनतारि इसोर जोंनि बिनानाव अमिलाखौ बे संसारनिफ्राय लिंहरबाय बिनिखायनो जोङो बिनि मोदोमखौ बे हायावनो दोनो जे जों बियो दाजादोंमोन थैनायनिफ्राय बयनिख्रुइबो सिगां ख्रिस्ट'आ सिखांफिनदों जोंनि फोथायनाया बेनोदि ख्रिस्ट'आ ओरै अहा सुथि जागोन दां खान्दाबा हाफ्रा थलायसो बियो ओमफ्राय गोथौ गोथौ जावो बिराद दुखुनि समावसो लोगो मोनबाय जों सानैजों एकदम माने खुसिनि समाव लोगो मोनलायलायाखिसै दिनैनि दान समावसो माने खैफोद समावसो लोगो मोनबाय आरो जों सानैजोंहाय मानसिनि जिउ औ दाना दं ओमफ्राय जेनेबा एगजामपोल नों मिन्थियो नामा जेनेबा बोरै जानाय आं दासिम मिथिदों मिथिबावबाय आं 12 थाखोआवसो मिथिदों नोंबो बारा मोजां मिथिया होमबालाय आं न'आवनो दंमोन नालाय आइया खिथाहरबाय नोंबौआ गैलानो दाना फैबाय हाब मा जाखो होनबाय आसरित आरो दसेनो मैयासो दंमोन नालाय फैसाबो थांलायलायदोंमोननो ग्रुपनि हथात बोरैबा मोनो नालाय फैबाय आं हाखुराखौ दा नुफैबाय आरो गामियावबाबो दा गोथां मानसि जेबो जायाखै दा सोर फोथायगोन ना बेमार आजार जादोंबा बेलेग खोथा बेमारबो गैया जेबो गैया दा हथात जाबा माने कनफिउस जायो आरो दुखु मोनबाय जोबोद माने हरखाब बेमार गैया आजार गैया बेफोरबायदि हरखाबै जानायखौ आरोना अब्लाबो जों सानैजों गामिसेब्लाबो बेफोरबायदि खैफोद समावसो ज' लोगो मोनबाय आरो